ba birudi bo jesman khai tamthon kemne nu khonga kunara kono khainan na kopre thelung thakai chini thansa thelungnai bubagara thelungnai takhuro bukurok angnorman koinani musungo जों दिफ्रासा बुबाग्रा जेतो थानसावनानै कक साका जों थानसानि कमगा सिमा वान सुंनाय जों तिनि मुक्ति कलायनानै नायो अ हा सिनि बुबाग्रानि तंमानि जरा कायसा जों सादिन तंमानि तिनि हा बुनियाको कसकै चिनि बुबाग्रा चे अ हानि बागै तिनि मुक्ति खिक्लायै तिनि बागै चबाव नखरनि मा तंसु ब जागा जों कलायखा ब जागा जों सगैखा वान सगैनायदि जोंनि बरक दीर्घ 72 बছর जों तामनि चबा खालायखा नक खुंसा मानानि खिताय नक कायसा मानानि वाक बुसा मांनै मानानि खतन मानानि अमरनि चबासो जों खालायतमसु किन्तु चिनि हा कमामानि चिनि दफा बरक गोबां कमा कमि थांमानि अबरनि बागै चिनि वान सुमक करिखा चिनि चबा करिखा अबनि बागैनो ताखरक बुखुरक चिनि बुबाग्रानि इमां दंगो दफा न कायसा सिकुट खालायनायनि बागै एकाखाय आबुनि बागैनो बुबाग्रानो पयला नैसिमिनो जों बर' सुबावै फायखा ब एनआरसिनि केस खायफोरो चिनि बरम गोनां बिके रांखल आनो साहर रंजित बुबाग्रा जोंनो दिल्ली उनाव जों थांनो नांगाने केतामनि बागै एनआरसिनि केस खालायनो बागै जों थांका सय खायखा आबुनि परेखनो तेरे तेरे बुबाग्रा बायसों चबाव गदालखा सिएबिनि पयला चबा कतर चिनो अ रामचंद्र गातनो उंगो अ रामचंद्र गातनि निनि सनखलानि सिमी पद्मबिल जरा बुबाग्रा याकुं कुगुइ हिमका नर नुखाना नर बादिनो हिमका गोबांमा बरक गोबांमा लाइबुमा दंगो अ रामचंद्र गातनि सुतरां बुसकांनि जे चंमारि अ 16 तारिखनि जे चंमारिवो जों कायसा लाइबुमा सैनानि थाङै दंगो साल बुरुम बुरुम ताबुक लाइबुमा सैजागै दंगो अ रामचंद्र गातो जों दूर हिनै ताबुक गोबां जागाबो जों थांका अब दूर हंगा बरक 10-15 जना से ताबुक बर कायसे मिसिल कतर आहायकै ताबुक तै क्वाक लाइचिन बर रखायलायो बुबाग्रा आयु ब्लकखुन दिफ्रासारक मोथांजाखुन थानसा आयु ब्लकखुन हनि सुल गाननि लायो ताबुक कामि जों आवाय थायलाय दंगो के आबुनि बागैनो ताखुरक बुखुरक चिनि थिनां काहामनि बागै दिफ्रासारक बानचि जानायनि बागै जत दफा मोथांजांनायनि बागै जों जतनो थानसा मावनाय जों थानसानि दिगिसो मा थांनाय बुलायमा बाय वालायमा बाय जों थानसा फायगलाक नासेलेमा बाय थानसा फायगलाक जों हामजांनासो मा लांनाय बुबाग्रा हामजांनानि कक्से